क्या सब्जी है हाँ तत क्या सब्जी होनफिनलाय मैसो तो क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ बे साला सुवाद जाग्रा सामब्रामनि मोसानायखौ नुदोंना हा बे बेलेगफोरा एफा मोजां मोसादों बे सामब्रामनि मोसानायखौ नाय बबे देशनि मोसानाय बिलाय सोरनि मोसानाय बिलाय हा साला बे सुवादा गाव रोङा गारा साला बे मालाय मोसाग्राफोरखौसो एकदम नायनो गाज्रि खालामना होबाय हा गुबुना एफा मोजां मोसादों बिसोर इयाव थाफानानैसो दा भिडिअ'फोरा गाज्रि खालामना होबाय थाफाबा बेसेबां मोजां नुगोन मोसानायखौ बे सामब्रामखौ मोजां सामब्रामखौ बै सामब्रामखौ नोंसोर सिनायखायोना हा बे सामब्रामखौ सिनायो बे सामब्रामनि मोसानायखौ ओरैबादि लेथ्रा बेकार नुदों आं हा साला खियाग्राया साला मोखाङा साला अमा बुन्दाया बोरमा फांथाया साला सुवादा बिनि फंबायनि हाबामोननो हा बे सामब्रामनि फंबायमोननि हाबामोन बे सामब्रामनि फंबायनि हाबायावनो बे सामब्रामा मोसादोंमोन आरोना बैयो नुनाया बै मा होनो जिन्सनि जेकेट गाननाया ओमफ्राय गामसा एसे गोथां फाख्राहां बादि गाननाया नैबे सामब्रामा बेनो आरो साला सुवादा रोङा मोसायाबानो जायोना हा अबे नोरखो बारखो जाथारै खामानिफोरखौ मावलै नोङो सामब्राम साला मोसानाया एसे सिखायनानै लाबानो जायोमोन आगोलनिफ्रायनो ना फंबायनि हाबा दङ एसे सिखायनानै लानो मोसानो होननानै गैया जाहा ताहा एकदमबारे आरो हा मालायफोरा एफा मोजां मोसादों साइडआव थानायफोरा आदा आब' बाजै आबै आयं मोना हा बिनासो मोसानाय नाय नोरखो बारखो सोरबा बांगाल बोराया लंगिं गानना मोसादों बादि आरो बे साला मैसो भेराया बिदिखौ मोसानांगौ आरो हा बिदि मोसानांगौ जाया फ्रामा जेरैबो नोरखो बारखो लेथ्रा फाथ्रा बिनोसो साला बे साला सुवार सामब्राम मालायखौसो बखिनो रोङो बियो हा साख्रि गैया बाख्रि गैया हिनजाव लानांगौआ गोरलै नङा साख्रि गैया नुबायना आदा सामब्रामनि मोसानायखौ बे जाबाय आदा सामब्राम थारमाने आंनो आरो सामब्रामा आदा सामब्रामनि मोसानाया थारमाने दाखालिसो जानानै थांनाय थारमाने आंनि फंबायनिनो हाबामोन आरो थारमाने बे भिडिअखौसो रेकर्ड खालायदों आं मिथिया आरोना आं थारमाने ओरैनो जों गामिनि बाजैमोनजों आदामोनजों बा आबैमोनजों बिदिनो एसे रंजादोंमोन आरो एसे लादोंमोन नालाय रंजादोंमोन आरो हाबानि नामाव ओमफ्राय बेखौ सोरबा सासेया बिदिनो फट' भिडिअ शुट खालामनानै भिडिअ शुट खालामदों आरोना ओमफ्राय आं मैयासो मिथिदों आरो बेखौ ओमफ्राय मिथिनायखायनो होनबायलाय आंनो हरलाय एसे आं नायनो होननानै ओमफ्राय सानबाय र' नोंथांमोननोबो देखायनायनो आं बे आदा सामब्रामनि मोसानाय माबायदि आरो माबायदि नुदों मोसानानै खोन्थाहरनो बावनाङा आरो आंथ' नायनायाव बिराद बेखार नुदों आंखौल'सो आरोना बेलेगफोरा मोजाङै मोसादों बेयाव थानाय आदा बाजै बा आब'मोना बा आबैमोना आयंमोना मोजाङैनो मोसादों आरो नाथाय आंहा बिदि मोसानाय एक्सपिरियेन्स गैया हा बेनिखायनो बोरै नुदों खोन्थाहरनो बावनाङा
आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो मोसाखै थारमाने एसे देखायनो होननानै एसे रंजानो होननानै नोंथांमोनजों ओमफ्राय खोन्थाहरबानो जाबाय दै